आखै गुदामबो मारिनो रोङा देरनानैबो हाय नों आंबा नोंना फैना र' आखाया माबाद्राय जायो माने टाइटथार गस्लाया माने गावनि मोजां फसायनाय गस्लाखौनो इयो माने फिसाबाबो गानो गोजामबाबो गानो आरोना गावनि फसाय जिलांजोबबाबो गानखायो आरो जिलांबो गानबा सोर गाननो आं सावस्रि बुंथेरो दे इ माने गावनि फसायथारनाय खोमा गस्लायानो एसे बायनायाव फिसा जाखादों हेलौ लोगोफोर हेलौ लोगोफोर हेलौ जाबाय बयखौबो गोसो गोरबोजों बरायना लाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दं आरोना ओइ बिजु र' थाथ'लाय ओमफ्राय दा जोङो बुमसारांजों आङो देलायनानै सिमेन्ट सापरियाव देवबार बाजार जायो बेयावनो थांनो होनना ओंखारदों आरोना ओमफ्राय दाख्लिनि ब्लगावबो होनाय दंमोन बुमसारांनि एसे माल बुस्थु बायनाय आरोना ओमफ्राय नांगौ बायदि मोनाखै नालाय दिनै माने थांनानै लायफिनबावसिगोन होननानै ओंखारदों आरोना ओमफ्राय ओरैबायदि बे रागा जोंनानै दं माने गावनो रुमाव गानग्रा सेन्देल नांगौना सेन्देलखौबो हामनाय बायदि मोनाखैना दाख्लि ओमफ्राय बिदिनो जेबो लानाय जादिया आरोना बे सेन्देलखौ मोनिखाय ओमफ्राय बेखौनो अर्डार खालामनानै गारबोदों आरोना दिनै लायनो थांफिननोसै आरो ओमफ्राय आंखौबो माने जेबो बुस्थु बायनो होआखै आरो इयो र' ओमफ्राय बिनि सेन्देलखौ लाखांनानैसो आंहाबो बायनाय जासिगोन आरोना आंबो जुता नायदोंमोन जुताखौबो इयो लानो होदिया आरोना गावनि सेन्देलखौ बायग्रोनोसै ओमफ्रायसो लानाय जागोन आरोना जोंहा ओजाङानि देलाय आंखौ खुदुमलाय सोमोन जाबाय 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 जोंहा ओजाङा गिदिरथार जाबाय आरोना 9 बोसोर बारबाय होमबाबो माने गावनो जोंहा गोरलै गैया नालाय जा बुंसांलांनो गोरलै बायदि न'आव माने खुदिरबाय थायो बिदिनो अनजाबाय थायो आरोना रावबो जोंहा गथ' गोरलै गैया नालाय मोजाङानो जोंहा गथ' गोरलै आरोना सौदा होमबा जोंजों लोगोसे सिमेन्ट सापरियाव ओमफ्राय आं बिथिं रेस्टार बिहरफादोंमोन आरोना सासे गथ' आव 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 ओमफ्राय लाबोदोंना लाबोआखै लाबोबाय र' जा बिजुरास बिजुरास लोगोफोर बुमसाराजों आङो सिमेन्ट सापरि मोनफैबाय आरोना सिमेन्ट सापरि ओमफ्राय फार्स्टआवनो जोङो सेन्देल दखानाव हाबबाय आरो सेन्देल दखानाव माने बुमसारांनि सेन्देलखौनो फार्स्टआवनो माने नायनो होननानै फैबाय आरोना इयो ओमफ्राय जोंहा हाबलांगासिनो दं आरोना बेनो माने गिदिरसिनखा दखाना सबसे गिदिरसिनाव हाबखाबाय जोङो ओरैबायदि मानसि जादों दिनै माने दखानिफोराबो नायफिनलायाखै ना जां बारा बरनला बायना होआखै होंगो दोंगो मानसि जाखादों जानुवारि खाथि नालाय आरो बयबो दा गुदुं गुदुं ड्रेस नागिरफैयोना होंगो दोंगो सेन्देलनि जुथानि दिनखा सुइटारनि ओमफ्राय जोंहा नै जुथाखौ जा नायबाय बुमसारांनि जुथाखौ नायबाय एसे गिदिर आरोना गिदिरबाबो बेलेगावबो मोनाखै बेखौनो लानाय जासिगोन आरो जा बुमसारांनि गाननायबाय ओमफ्राय बेखौनो जोंहा रायलायबाय आरोना बुमसारांनो बेखौनो लानाय जाबाय जोंहा बेलेगावबो नायबाय थादिया ओमफ्राय जुथा बायखांनानै आंनिखौ नायनोसै आरोना एबार ओमफ्राय जुथाखौ बायखांनानै इयाव बुमसारांजों आङो बाजार खालाम मेंबाय ओमफ्राय जानो फैबाय आरोना जानाय लोंनायल' आरोना नेपाल हटेलाव फैबाय किबा दियक बायदि आन्दा सब दियक मान 20 थाखा आङो सिंदा मोनसे आं जागोन रा आन्दा सब है लागे आन्दा सब आङो सिंदा ओमफ्राय सिंग्राजों ओमफ्राय नोंनि आनाजोंबो आं जानाय जायो जाना लागोनसै ओंखाम उखैबाय जोङो मुलि दखानाव फैबाय आरोना लोगोफोरनि आलु मुलि मटर मुलि लांफानो होननानै आरोना मटराव मुलि सारनो जाबाय ओमफ्राय मुलि लांफानोसै एम्फौनि मुलि इन्द्रपिल बिदिनो माबा माबि आरोना मटर भिडिअ Indrapil pakai dah. फिसाखौनो हरथ'दो दे Indrapil pure saja. दे आङो बेसे होनांगौ खोन्थालाय नोङो
भिडिअनिफ्रायनो आं नायनानै होफिनसै बियो उम हो 50 ग्राम हो टेंकिसेयाव बेसे 50 ग्राम 50 ग्राम माने बियो बे कपाफोरजों बबेबा जखाजों खोन्थालाय उजनसो जागोन नि 50 ग्रामखौलाय सुनो बाहायो नोङो अबेबा कपायाव सुनसै 50 आरो ग्राम टेंकिसेयाव उजनाव खनसे सुना ला नङाबा इयाव आंबो सुनो हायो 50 ग्राम दागा बानायना हरनि नङाबा नों जागोन दे 50 ग्राम दागा बेखौ होबाय टेंकि मोनसेयाव 50 ग्राम 50 ग्राम ओमफ्राय नै इखौलाय 20 टेंकि जागोन ये 30 ml होइखो 30 ml नै जे सुनो हागोन इयाव सुग्रा दं दा बेखौ 25 ml हो बा 20 ml बाबो जागोन इयो नों खोन्थाल' रे आं भिडिअनिफ्रायनो नायफिनसै गोसोआव थानाय नङा बियो डाइरेक्ट टेंकि 4 माने 25 ग्राम टेंकि 4 थैना थोआ सारगासेयाव थोगोनदां 2 बिगाल' नालाय लाइनाव ना नङाबा मोनसे लाखाबावदो आरो मोनसे लाखाबाव दाथ' बारा माबा होनाङाना इमान गन होलायनाङाना दा एसे सिनांगोन बारा पातलाद्राय इ बेसे लिरनाय दं 140 दं इखौ 120 आव हरो बे इखौनो लांग्रोनायनोसै दे टेंकि 4 थैयोबालाय थोगोनदां 540 जाना दं दे आरो फन हरलायबाय सासे